Basi. Đâu đâu giờ đây. Sahani numan uni kapsalnya berdekat sih kan, aku mah bunga, deh kusuna je belagu kuwe takkan belum bisa. Ini lagi bertahap, ini namanya tahap. Deh tahap apa sih, baik, baik lok kita jadi aku belum. Ini tak lebih bahan ini. Saya kerja di Malaysia, saya masih mengikuti, bekun menyulah, oh benua apa nang ada dong, sama begini, bekun udah lebih, tapi ini sampai tahap. दा जेला नाखि साना हाबबाय नैबा 700 लांसिगोन जाहैबाय बे बर'नि नियम बे गोदोनि बाथौनिफ्राय सृष्टि जाबाय आरो बै माइलिखौबो दा मिथिला माइलिखौ माइ बिजौखौ माबायदि दंनानै जोङो बेखौबो दा मिथिरोङा नायनानै गोसोखांफिननो हासै आरो जानजि खाफ्रा बोलोफोरा खाना गोसोम दैयाव बारसोम दाना बेनो जाहैबाय जेलानाखि गायनानै फुनानै मोनबाय नै दा गोरलै मोनबायना नैबा जोलैनि नामै बेखौ दुमनानै दोनसै दुमनानै दोनबाय जेला जानजिया खाफ्रानानै दुमनानै थाबायना बियो जेला सैथ्र बैसाग जाबाय दैयाव खारसोबाय बेनो जाबाय दैयाव Gomnya जाबाय दानि मानसिया मिथिला